Hi guys, welcome to my YouTube channel. जानो फैलायबाय चिकेन बिरियानि जानोसै नै दा जोङो नायलांबाय थादो बिदिब्ला नै दखाना लाजोबो ओरैनो चिकेन बिरियानि जाबायानो नै चिकेन बहा दं चिकेन बिदिबा दे नायलांबाय थादो लोगोफोर lubina deh daurnya dong chicken biryani जाख'लायनायालाय दाउखौ जाख'लायनाया गिदिर गिदिर फिसा जानो लुबैनानै susu जाबाय दे Mana? Cenderung mana? Lepas datang sih. Siapa?
Hubud ka pa na po. Hubud ka pa na. Uy, di. Karena dah mana dah mobile na ini. Mobile ka dan ba ini? Kolong lihat. Carry ya. Mobile देखने के लिए है। वो कल ओप्पो